बीजेपी मुर्दाबाद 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 मोदी सरकार हाय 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 बीजेपी सरकार मुर्दाबाद मोदी सरकार हाय हाय हिमন্ত दादागिरि नो चलिबो हिमন্ত दादागिरिया सोलिया सोनिया गांधी जिंदाबाद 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 सोनिया गांधी जिंदाबाद बीजेपी सरकारनि बेरेखायै गोख्रों खुद्रिखांदों चिरां जिल्ला कंग्रेस आफादा मोनसे प्रेसिडेन्शियेल रुल चाइना बायदि रासिया बायदि सिमां नुदों आरो मा बीजेपीआ जिंदाबाद जिंदाबाद बीजेपी गो बैक गो बैक गो बैक चिरां जिल्ला काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि बानजायनायाव दिनै बीजेपी सरकारनि हेंथायै गोख्रों खुद्रिनाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों एपीसीसीनि कंग्रेसनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारि, चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि आफादगिरि सन्जीब वारि, बेजों लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारि अमिय नार्जारिया नुजाथिनायजों गोख्रों धरना होज्रिख्रावनाया जाफुङो। एपीसीसीनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिया गोख्रों रावजों बुङो दि भारत उदांस्रिनि सिगां नेशनेल हाराल्ड खौरां लानायनि गेजेरजों भारत उदांस्रि सोमावसारनायखौ मोनथिहोनो दिहुननाय जादोंमोन। बे खौरां लानायनि गेजेरजोंनो गासै भारतआवनो मोनसे गिदिर दोहौ जानानै 1947 मायथाइयाव भारत उदांस्रि जादोंमोन, नाथाय बेखौ सिन्था खालामनानै यां इन्डिया ट्रास्ट मुं गालांनाय बिसयै गोख्रों रावजों खेंफोरथि होयो आरो माखासे मुवा बेसादफ्रा गोबां बेसेन बारायनायनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनैनि जे हाबाफारि बीजेपी गभर्नमेन्टनि एगेन्स्टै नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टारनि एगेन्स्टै जोङो मोनसे धरना हाबाफारि खुद्रिनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया बेनिखायनो जे 1947 मायथाइयाव जेब्लानाखि भारतआ ब्रिटिशनि आन्डारावमोन, जेब्लानाखि जों भारत स्वाधीन उदांस्रिखौनो मोनाखैमोन, बै समावहाय माने भारतबासिफ्रा ओरैबायदि मोनसे डिक्लारेसन खालामदों। बे डिक्लारेसना जाहैबाय नन कपारेसन मुभमेन्ट। नन कपारेसन मुभमेन्टआ जाहैबाय जे ब्रिटिशफोरखौ जोङो सहाय होआ, बिसिनि सरकारनि बायदिसिना हाबाफारियाव जोङो मदद गैया, बिसिनि मुलिखौ जोङो बाया, बिसिनि जि जोमखौ जोङो बाया, बिसिनि मार्केटाव जों थाङा, बिसिनि स्कुल कलेजाव जोङो थाङा। दा बेखायनो मा खालामदों, बै समावहाय स्कुल कलेजावबो जों हाबाखै। बेखायनो जोंनि इन्डियानि बै समनि पन्डित जवाहरलाल नेहरुनि मोननि समनि लोगोफ्रा सोरबाया कलेज बानायदों, सोरबा स्कुल बानायदों। थिग बेबायदिनो बिसोर मा खालामबाय, जवाहरलाल नेहरुआ गावनि लोगोफोरखौ लानानै मोनसे निउस मेगाजिन बानायबाय आरो मा निउस पेपार। बे निउस पेपारनि मुङानो जाहैबाय नेशनेल हेराल्ड। बे नेशनेल हेराल्डआ मोनसे रोखोमनि मैदाम, मोनसे रोखोमनि बिजोंमोन जे बै समाव भारत उदांस्रिनि दावहानि स्पिरिटखौ सारा भारतआव गोसारहोनो थाखाय, बयबो मिथिहोनो थाखाय मा जादों मा जायाखै बिथांमोना बे निउस पेपारखौ बानायदों आरो मा। दा बे निउस पेपारनि जगिदियैनो गिलौ बालौ मोनसे दोहौ जाबाय। भारत उदांस्रिया एखे सारा भारतआवनो खना खनला नांजोब्बाय आरो दिनै बेबायदिनो जोङो 1947 मायथाइयाव उदांस्रि मोननायानोसै। दा बावहाय मा खालामबाय, जेब्लानाखि नोङो गभर्नमेन्टआथ' दिनै दङ दिनै गैया, कंग्रेसआ दिनै थागोन गाबोन सोरबा फैगोन। दा कंग्रेसनि हाइकमान्डआ मा खालामबाय, सिन्था खालामनानै जे बे नेशनेल हेराल्डखौ जोङो कंग्रेसनि मोनसे एसेट, कंग्रेसनि मोनसे प्रपार्टि बायदि गालां दिनै होननानै बिथांमोना मोनसे ट्रास्ट बानायदों आरो मा, मोनसे कमिटि। बे कमिटियानो जाबाय यां इन्डिया। दा बे यां इन्डियानि बिगोमा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बेबायदिनो सनिया गान्धी बिथांमोनहा, राहुल गान्धी बिथांमोनहा लोब्बा दङमोन। दा मा खालामबाय बीजेपीआ, जे बेयो यां इन्डिया मोनसे ट्रास्ट बानायनानै बिथांमोना गिलौ बालौ फैसा बाहेरानिफ्राय फान्ड लादों, जोंनि इन्डियानि फान्डखौ ओरै डाइभार्ट खालामनानै लादों खोमा। खिन्थु बे ट्रास्टआ ओरैबायदि ट्रास्टखा लिरनायावनो एज पार दा एजेन्डा एन्ड एम्स एन्ड अबजेक्टिभ कमप्लिटलि ए नन प्रफिट ट्रास्ट। दा बाय जेबो फैसा गैया, सनिया गान्धीया बिनिफ्राय थाइसेबो फैसा मोना, राहुल गान्धीया बिनिफ्राय थाइसेबो मोना। बे नंथारै बाथारि केसखौ लानानै बै समनि उदां भारत दावहानि दावहारुफोरनि आत्माखौहाय असनमान खालामनो माने दिनै बीजेपीआ मा खालामबाय, सनिया गान्धी, राजीव गान्धीनि बिसि बिधवा रान्डि हिन्जावखौ बे 75 बोसोराव दिनै मैया सामनाव लेंहरदों। बेसेबांबा आवार्स एन्ड आवार कुइसन जेरा खालामबाय, राहुल गान्धी बिथांखौ जेरा खालामबाय। दा जों मा बुंनो लुबैदों, दिनै बेबायदि साधारन मोनसे बै भारत उदांस्रि दावहानि निउस पेपार सालायनायानो जुदि दाय जायोब्ला, हिमन्त बिश्व शर्मा बायदि लुइस बारजानि कौटि कौटि केलेंकारि, हिमन्त बिश्व शर्मानि सारदा केलेंकारि कौटि कौटि, हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया जे गुवाहाटी नोगोराव बे दखल सरकारनि हाखौ खालामनाय, बेखौ मानो एनफर्समेन्ट डाइरेक्टरा लेंहराखै? जों ओरैबायदि नुदों जे दिनैनि बे गणतन्त्रिक हादोराव
रायजो राजाजों खुंजानाय बाय दा पिपल फर दा पिपल एन्ड अफ दा पिपलनि बेबायदि हादोराव जोंनि बिजेपिया ओरैबायदि खालामनो नागिरदों जे रायजो राजानि आत्माखौ रायजो राजानि भइसखौ बिथांमोना गाख्रेबनानै गावसोरो मिलिटारि सासन मोनसे मिलिटारि जुन्टा मोनसे प्रेसिडेन्सियेल रुल चाइना बायदि रासिया बायदि सिमां नुदों आरो मा बिजेपिया दा बेखौ जोङो कंग्रेसआ जाहोआ बेखौ इन्डियाया लुबैया दिनै बिथांमोना बेफोरखौ मावस्लायस्लाय गिलौ बालौ दिनै मोनसेबो बुस्थु बायनानै जानो हाला गरिब दुखिया दामा बांजोब्बाय केरासिननि दाम बांबाय दालिनि थावनि गिहिनि गाइखेरनि मोनसेबो जिनिस गैला आमी बासि थाखिबाय नु आरो जों रायजोखौनो जानो हाला मा जागोन फारसेथिं साख्रि बाख्रि गैला खामानि दामानि गैला कल कारखाना गैला मावनानै जानो मा खालामगोन जोंनि गथ'फ्रा सिखाव जागोन जोंनि गथ'फ्रा मा खालामगोन उग्रपन्थियाव हाबफिनगोन सिलाय लागोन बेनो नामा बिसिनि नियमालाय दा बिजेपिनि मोनसेल' नियमा बेनो साबधान जानाया मोजां रायजो राजाया नोंथांमोना बिजेपिया ओरैबायदि मोनसे सरकारसो बिथाङाबो ना बै समनिफ्राय मोनसे हाइ क्लास ससाइटि बिसोर मा खालामगोन इन्डियाखौहाय मोननै थाखोआव खालामसिगोन मोनसे जोबोद धोनि आरो मोनसे जोबोद गरिब गोदोनि बै समनि जमिनदार जुगाव दिनैहाय आं आबाद मावदों आलिबो खोदों खोथिया फोदों माइ गायदों आं खासियाबो खालामदों आं बेखायनो मावनांदों जे रावबो आंनि हाखौ आदि गायनो गैया मानो आदि गायनो हाया माइनि दामा खम आदि गायनायाव बिलौवाल' फैसा खरसा खारो माखौ माहाजोनो माखौ आं लानो दा बेवहाय जों मा नुदों गरिब दुखियाया माइ गायनोबो हानाय नंला अब्ला मा जागोन बै हाफ्रा लेन्डलर्ड जायफ्रा थाखा फैसा गोनां बिसिनाव थांफिनजोबगोन आरो गरिबा दरिद्रआ गरिबैनो थाबाय थागोन दा बेखायनो जोङो बेनि एगेन्स्टैसो दिनै जोङो बे धरनाखौ लादों आरो मा ओंखायनो रायजो राजानिसिम खावलायनाय साबधान नोंथांमोना जेसे हायो एसे 10 किल'मिटार 100 किल'मिटार बिजेपिनिफ्राय गोजानथा नङाबा बिजेपिया नोंसोरखौ लानानैनो बे हादोरखौ सावनानै एवनानै सावफ्राम एवफ्राम जागोन आरो जोंखौ जोबस्रांहोगोन थेंक इउ